हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव बरायहरनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामगोन। फैदो बिदिब्ला जागायजेननोसै। नोंथांखौ सोरबा एभयड खालामदों नामा? जुदि खालामदोंब्ला नोंथाङा मा खालामनो? नोंथाङा दिनै GF बा BF खौ फन खालामबाय थादों, नाथाय बिथाङा नोंथांनि फन रिसिभ खालामाखै, रेसपन्स होआखै, मेसेजनि रिप्लाइबो होआखै। बे समाव नोंथाङा मा खालामदों? ट्राइ खालामदों ना? खनबेसे? 1 टाइम, 2 टाइम, 1 उइक, मेबि 1 मान्थ ट्राइ खालामबाय थादों। कल, मेसेजनि बिथाङा नोंथांनो जेबो एन्सार होआखै नङाना? अब्ला नोंथाङा बेसेबां समसिम ट्राइ खालामगोन? माबाफोर थिखानाय सम दं नामा? नाथाय बेबादि थिखानाय समथ' थाया नङाना? आं जुदि नोंथांनो मोनसे एग्जाम्पल होगोन, नोंथाङा सोरबा सासेनो नन स्टप फन खालामबाय थायोब्ला आरो जुदि बिथाङा नोंथांजों रायज्लायनो इन्ट्रेस्ट गैया, कल दानना होनाय एबा ब्लक खालामनायखौ नोंथाङा नागिरो नामा? जुदि नागिराखैब्ला नोंथाङा बेसेबां समसिम कल मेसेज खालामबाय थागोन? आंनि फारसेनिफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरगोन जे नोंथांनि कल मेसेज एभयड खालामदोंब्ला जानो हागौ बिथाङा नोंथांजों सिगां समाव जेरैहाय रायज्लायनानै बा लोगो हमनानै सम बारहोहरनो मोजां मोनोमोन, नाथाय दा बिथांनियाव बेफोरो लासै लासै खमायलांनो हमबाय। बिनिखायनो नोंथांनि फारसे गोसो होला, नोंथांनि कल मेसेजनि रिप्लाइ होनो गोसो खालामला, जेबोखौनो सानला, मानोना बिथाङा नोंथांनि फारसे मोजां मोनि जालांबाय। जुदि नोंथाङा बिथांनिफ्राय कल दानना होनाय, नाम्बार ब्लक खालामनायखौ नागिराखैब्ला दानो दिनैनो कल मेसेज खालामनायखौ स्टप खालामदो। होनब्लासो बिथाङा सानगोन जे मानो कल मेसेज फैला। बै समहालागै नोंथाङा नेनानै थानो हानांगोन। नोंथांनि कल मेसेज मोनाब्ला बिथांनि गोसोआ नोंथांनि फारसे गिदिंफिननायखौ नों लामा नायनांगोन।